दिनैनि हाबाफारिया जाहैबाय फैगौ 3, 4, 5 जानुवारिनि जायनाखि रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादनि मोनसे एनुवेल कनफारेन्स जानो थांगासिनो दङ। बे एनुवेल कनफारेन्सनि थाखाय जोंहा खुंफुंनो थाखाय मोनसे मावख'सालि नांगौ जानायलाय दिनै बे मावख'सालिखौ जोङो बे दख'रानि सिङाव थानाय गासिबो जोंनिनो मावथि बिफानफोरखौ लानानै दिनै बे मावख'सालिखौ जों बेखेवदों। मिजिंथियो जों बेखेवखांबाय। मिजिंथियो फैगौ समफ्राव जोङो बे मावख'सालिनि गेजेरजोंनो जानो गोनां जायनाखि कनफारेन्स बेखौ जोङो मोजां खुंफुंलांनो हागोन आरो बे ओनसोलनि आरो दख'रायाव थानाय गासिबो रायजो राजाफोरनि बयनिबो मदद मोननानै जों मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन होननानै मिजिंथिबाय। माबायदि खुंफुंनो थांखि लादों? जोङो जेरखम सावरायदों आरएसि दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनजों बेखौ जिहेतु जों फार्स्टआव ओरैनो माबा जागोन जोंहा ओरैनो गेस्ट रिसेपसन जागोन, आलासिफोर फैनाय जेनेबा मावथि बिथांमोन फैगोन आरो बिनि उनाव बिदिनो जायनाखि थान्दै मेलफोरबो दङ। जोबथारनायाव कालचारेल प्रग्राम दङ फरायसाफोरनि। बेनि गेजेरजोंनो गोबां जिनिसफोरखौ सावरायनाय जाहैगोन, आलासिफोर फैगोन आरो लोगोसे समाजनि माखासे जिनिसफोर दङ बेफोरखौ आरएसि एबसुनि थ्रुयै जोंनि दख'रानि ओनसोलाव थानाय जायनाखि समस्याफोरखौ जों बोरै सुस्रांनो हायो आरो माखासे बर' हारिनि माखासे समस्याफोर दङ बेफोरखौ सावरायलायनाय जाहैगोन बाहाय आनसलिक हिसाबै। गाहाय आलासि हिसाबै सोरखौ लेंहरनो थांखि लादों? गाहाय आलासिखौ दासिमबो जोङो फाइनाल खालामनाय जायाखै। बेखौ एसे सावरायनो गोनां दंबावो। बेखौ सावरायनानै फाइनाल खालामनाय जागोन। रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरगोन? रायजो राजाफोरनि खावलायनाया बेनो जे जानो गोनां जोंनि 52थि जायनाखि कनफारेन्स, बे कनफारेन्सआव बयबो जाहाथे रायजो राजाफ्रा लैहोर फैयो आरो ज' मावलायो। जायनाखि गेजेर समफ्राव बर' समाजनि गेजेराव राजनितिखौ लानानै एना एनि जालायनानै गावजों गाव बेखौ सैलाया, बेखौ सुखुवा, बेखौ थांलायलाया रायलायलाया। दा बेफोरखौ जानाङा। जों ज' फैनि गासिबो बर' हारिनि जाहाथे बे बर' हारिनि जौगाखांनाय, बर' हारिनि मोनथाय मोननायाव एबसुनिनो गोबां रल दङ। बै समाव जोंबो एबसुनि बयबो लिडाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो जोङो जाहाथे जानानै फैनाय आरो सोमजिनाय दिनैनि जोंनि जायखि पजिसन बिथांनि फोरोंनायनि गेजेरजों जालांनाय। दा गेजेराव एसे बेले बेजे जानायलाय बे बेले बेजे गोसो माबाखौ सानलायनायखौ गासिबो गारनानै जोङो ज'यैनो एबसुखौ जों माबा मोनसे रायजो राजानि बर' हारिनि मोजांनि खामानि मावनो थाखाय जोङो खाबु होनाया मोजां आरो जायनाखि मिसआन्डारस्टेन्डिं दंलायो बे मिसआन्डारस्टेन्डिंफोरखौ जों क्लियार खालामलायनाया गाहाम। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन।